खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio इउटुब चेनेलाव आं बरायनानै लाफिनलायबाय। दिनै मैया नोंथांमोना धोरोमनि सोमोन्दै मिथिबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा थामनायाव नायनानै नोंथांमोना फैखादों जे मा सिखाव खामानि मावनानै दिनै आखाइ आथिं देख्रुबजानाय, गावथारजानाय, दाखाथि खालामनानै गावथारजानाय बेबायदि थासारिखौ दिनै नोंथांमोना नुबोबाय थादों। दिनै मानसिफ्रा सर्टकाट माने फैसा खामायनो जिउआव लामा लायो। दा बिथांमोना मानि थाखाय लायो? नंगौ बिथांमोनाबो माखासे क्राइसिसनि खाथिराव सोरबाया बेबायदि खामानि सरकार खामानिखौ लायो। नाथाय बे खामानिया मोजां ना गाज्रि आं बेखौ उननि भिडिअआव बुंगोन। दा जोंनि जिउआव जों थांनानै थानांगौनि समाव जोंनि मानसिनि जिउआव बेबायदिनो गोबां माखासे माने खैदां खैफोद फैयो। दा खायसे मानसिफ्रा गावनि बेबहारावबो जायो। माबोरै बेबहार जायो होनना बुङोबा आं गासिबो बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन। जाहैबाय मा दिनै जोंनि बयनिबो न'खराव बयहाबो थोजासे हा हु गैया, रां रुफा गैया। नाथाय जों मानसिनो हरदों आखाइ आथिं हरदों, मेलेम हरदों, नङा होमबा? साननो हनो हानाय, गासिबो नायनो हानाय, खोमा गन्थं मेगन गासिबो हरजोबदों। दा जों बेफोरखौ लानानैनो जों मुलुग संसाराव जोङो थांनानै थानांगौमोन, नङा होमबा? बेबो मानसि हिसाबै जों खेबसेल' उजिनायखाय जोङो आखाइ आथिंजों जों मावनांगौमोन, नङा होमबा? जों बेफोरबायदि खामानि मावनानै जों गावनि जिउखौ दैदेननानै राहा लामाखौ नों गावनो बुथुमनांगौ, गुबुन रावबो नोंखौ बुथुमना होआ। दा आद्रि जों दिनै ससियेल मिडियाआव नुयो इनाय बिनाय आखाइ आथिं देख्रुब जाजोबनानै बिथिङाव दिनै गावथारनाय बेफोरबायदि खास्रि बिस्रि मानसिफ्रा दिनै बुथारजायो। मानो बेफोरबायदि बुथारजानाय फाब खामानिखौ जों मानो मावनो? जोङो मानसि हिसाबै जोङो खेबसेल' जोनोम मोनखायो। दा बे समाव जोङो मानसिनि मेइन उद्देश्यआनो बे जाहैबाय मा उजिनाय समावनो जोङो समाजनि थाखाय जों माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा? नोंनि सिन्ताधाराया बे जानांगौ आरो बे आयदानि सायाव नोजोर बोनानै जों खामानिखौ मावनांगौ। दिनै जोङो बेफोरबायदि बोरै जानो नाङा। दिनै नोंगौ दिनै गोबां मानसिफ्रा लाइमोन समाव ओरैनो बेखार थायो। बै लाइमोन समाव ओरैनो बेरायनाय मानाय बोजों थांनाय मानायजों बेखार थांसै। जेबो इनकाम सर्सबो फैला, बिनि लामाबो लाला। जेलानाखि संसाराव हाबबाय अब्ला साननायफ्राबो गाज्रि जालांनोसै। दा बेफोरबायदि माखासे खायसे मानसिफ्रा बिसोरनो गाज्रि लामा लानोसै, आखाइ नारस्रा जानोसै, सोरनिबा माबा मोनसे मुवा खावनाय, फिसा बुस्थु खावदावनोसै। दिनै मा जानोसै? बेनि उनाव देरलांनोसै। दिनै बोरमा सिखावालासे साइकेल सिखाव जानोसै, गारि सिखाव जानोसै। उनाव दिनै नोंसोर नुदों साबेसे सिखावफ्रा दिनै जोरनानै माने बोरायजासे थैनाय नोंसोर सोर गेरेन्थि होनो हायो? हमजाखाथारो सिखावा। नों सानबेसे सिखाव खावनो खेबसे खेबनै खावनो हायोबानो ना जोंना गोसोआ माबा जायोना, आंखौ हमनो मोनखायाखै बेबायदि साननानै जोङो सिखाव खामानि मावनो लायो मानसिफ्रा। दा ओंखायनो आं बिथांमोनखौ बुंगोन दिनैसिमबो नोंसोरनि जिउआव बेफोरबायदि गाज्रि साननाय, सिखाव खामानि मावनाय जुदि दंमारोबा नोंसोरबो बेनिफ्राय फैफिन, गिदिंनानै फैफिन, मोजां खामानि मावनो लाफिन। दिनै गोबां माखासे सिखाव खामानि मावग्रा, दुथां मावग्रा सुबुंफोर दं। बिथांमोना दिनै माने बै आयदानिफ्राय दिनै गिदिंबोफिननानै मोजां मानसि जाफिननो लादों। बिथांमोनखौ आं मस्ट वेलकाम, आं बिराद थेंक इउ जासियो बिथांमोननि थाखाय। इसोरा नोंसोरो मदद खालामथों। बिदिनो जानांगौ। जों जेब्ला बुजिबाय नोंनि गोरोन्थिखौ नों हमनो हानानै नों बेफोरबायदि फैफिननो रोंनाय जानांगौ। गावखौनो गाव रियेलाइज खालामनानै थार लामाजों सुरफिननो जों लानांगौ। दा ओंखायनो होनबाय आङो बेफोरबायदि जोङो खासि बिसि मालायनि माने मोदोम, मालायनि दोखो दोखो माने दल जानाय मोदोमजों आथिंजों आखाइजों खालामनाय, जों मानो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ जों मावनांगौ जाखो? जोंहा आखाइ दं, आथिं दं, मेलेम दं, खर' दं, जों मावबानो मोनजायो, मावबानो मोनो। नाथाय जोंनि मानसिफ्रा मावा। जोङो ओरैनो उदाङै मोनजानो लुगैयो, नर्मालै जों रां खामायनो लुगैयो, जोङो एसे खस्थ' खालामनानै जों रां रुफाखौ मोनजानो लुबैयो। नाथाय बबाव मोनजोबनो? नों नाय, सोरबाया दिनै बिल्डिं लुदों होनना बुङोबा मारै लुदों? सोरबाया दिनै गारि घरा सालायदों, माबोरै सालायदों? सोरबाया दिनै मोजां माने न' बां लुदों, माबोरै लुदों? बिथांमोनाथ' बिराद खस्थ' खालामदोंना, खस्थ' खालामै दिनै बिजनेस खालामदों, सोरबा साख्रि मावदों। दा बेबायदि समावनो जे नोंसोरोबो जेनेबा सिखाव दाखायत जानानै बिसोरखौ दिनै माबायोबा, किडनेप खालामोबा, मालायनि संसारखौ नोंसोरबो जुदि हानि खालामना होयोबा नोंसोरनि जिउआवथ' खोमसि जागोन ना? होमबा नोंसोरनि फिसा फिसौआलाय मा जागोन? नोंसोरनि फिसा फिसौआवबो नों बिराद दुखु होबायना, नों हिनजाव लाबाय, गथ' गथाय खांबाय, नोंहा दब ससेयावनो बुथारजाबाय गाज्रि खामानि मावनानै, दाना नोंनि बिसि फिसाफ्रा मा खालामगोन दाना? ओंखायनो आङो नोंसोरखौ आंनि बिदा, आंनि फंबायनि समान साननानै आं नोंसोरखौ आंनिफ्राय रेकमेन्ड खालामनानै होदों। अननानै नोंसोर जुदि बे खामानिखौ मावदोंबा जा मावबाय आरो बुहुलाव दा मावसै। गिदिंनानै फैफिन, मोजां लामा मावनो हाखाया, नों दोखो नों बुथारजागोन। आद्रि खासि बारसि आखाइ आथिं दानस'नानै नोङो बुग्लिजागोन, बुथारजागोन। होमबा बेसेबां असान्थि नों मानो थैनो गोनां जानांगौ? नोंनो आखाइ आथिं मेगन इसोर दाना हरखाजोबदों।
जानांगौ नोंनि इसोरा दाना हरदोंमोन दिनै नोंसो मावनो रोङाखै नोंसो बाहायनो रोङाखै ओंखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायबाय अननानै नोंसोरो सिखाव खामानि बिदि दा बुथार जा बेफोरबायदि खामानिनिफ्राय गिदिंना फैफिन अननानै मोजां संसार जानो सोलों आं बेखिनिखौनो आंनि जे भिडिअनि गेजेरजों नोंथांखौ बुंबाय प्लिज अननानै आं नोंसोरखौ बुङो अननानै गिदिंना फैफिन जायफोरनाखि दासिम मावगासिनो दङ मोजां खामानिखौ मावनो ला निसय नोंसोरनि उननि समा गोजों जागोन आरो इसोराबो नोंसोरखौ निमाहा होफिनगोन सुबुं माहारिफ्राव नोंसोरखौ निमाहा होफिनगोन रावबो निमाहा होफिननाय जाया निमाहा होफिनखाथारो आं बेखिनियाव बुंनानै दिनै भिडिअखौ फोजोबबाय थेंक इउ